नोंखौ आं दायो मोननैसो गोरलै जिके सोंगोन जिके बुङोब्ला जेनेरेल नलेज सरासनस्रा गियान नोंखौ नोंनि बिमाया नोंनि बिफाया आरो फरायसालिनि फोरोंगिरिया जा बाथ्राफोरखौ फोरोंदों नों बेफोरखौ मिथिदोंना मिथियाखै बुजिदोंना बुजियाखै आरो गोसोआव दङना गैया बेखौनो जोङो आनजाद लानोसै दै बेबायदिब्ला गिबियावनो बुंलाय नोंनि मुङा मा खुलुमबाय आंनि मुङा थरायना नन्दिता कhusi बसुमतारी जोबोद मोजां नोंनि फरायसालिनि मुङा मा बोन्दोराम कसारी गुदि फरायसालि नों मा थाखोआव फरायो से जोबोद मोजां नोंनि आइनि मुङा मा मुस्लिमा सुस्मिता बागदारि जोबोद मोजां बिमा आखाइ खबना हो नोंना बुंसोबाय नोंनि बिफानि मुङा मा मुस्लि जोंदा बसुमतारी जोबोद मोजां नों मा खालामनो मोजां मोनो गेलेनो आरो फरायनो आरो लिरनो जोबोद मोजां जानोबो मोजां मोनो देनाय नों मा जानो मोजां मोनो बुंलाय ओंखाम फ्रुट्स भेजिटेबल्स वाह नन्दिता दायो सोंलुफोरा एसे गोरा जागोन दे बुंलाय औ जोबोद मोजां नुदों बाबा नोंनि आइ आरो आंनि नोजोराव नोंनि बादि बे मुलुगाव रावबो सनानै गैया एफा सना नुदों नोंखौ नम्बर नन्दिता नायनि गासै गिदिंलाय वाव एफा बेथिं नायलाय नन्दिता नायबाबो हाया एफा मोजां मिथिबाय जोमाय माने फेग्रा मुवा दै जोमाय लोंबा मानसिया बावला जायो दैदो संख्रै लोंबा गय फेदेरना मिया बा मामाया दै लोंनांगौ संख्रै गलायनांगोन ना हामोरा दे बुंदो दायो नोंनि गामिनि मुङा मा तिलिगुरि नोंनि पोस्ट अफिसनि मुङा मा कटपारा नोंनि जिल्लानि मुङा मा उदालगुरि नोंनि मौजानि मुङा मा सामाबारि नोंनि सार्कोलनि मुङा मा गलायगाव नोंनि साब डिभिजननि मुङा मा जोबोद मोजां नन्दिता बुंलाय भारत हादरनि फिरफिला एबा ट्राइ कालाराव मोनबेसे कालार दं मा कालार दं बुंलाय दे बुंलाय ब्लु सेफ्रन व्हाइट ग्रीन दे बुंलाय नन्दिता ब्लुआ बबेयाव थायो वाह भेरि गुड नन्दिता नोंनि हादरनि मुङा मा भारत हादरनि राजथावनिया मा वाह मामा दे बुंलाय मा बुङो भारत हादरनि हादरारि फिथाइनि मुङा मा फ्रुट्सनि मुङा वाह मेंग'खौ मा होननानै बुङो थाइजौ जोबोद मोजां नों थाइजौ जानो मोजां मोनो ना आंबो बुङो वाह दे बिनि उनाव भारत हादरनि हादरारि जुनारनि मुङा मा एनिमेलनि मुङा टाइगारा बबेयाव थायो बुंनाय देनाव आरो जांगोलाव थायो नङा होमबा फरेस्टआव थायो दै टाइगारा देनजारजै बेनिखायनो बिदि खानाय पुलिसा मादिना ट्रेप बुङो ना बेखौ मा बुङोबा ट्रेप दे बुंलाय नेक्स्ट भारत हादरनि हादरारि दाउनि मुङा मा दाउ पिकक वाह बर' मा बुङो मिथियोना नोङो दाउ मामोन दाउ दाउराय बुङो दै दे बाबा एसे बेक जालाय नो बुंलाय भारत हादरनि हादरारि बिबारनि मुङा मा लटास लटासखौ बर' मा बुङो नों मिथियोना दे बुंलाय नङा फामि बिबार होननानै बुङो नन्दिता बिथिं फैलाय दे बुंलाय जाय खलंखौ इंलिसाव मा बुङो रेनबोआव मोनबेसे कालार थायो मा कालार थायो बुंलाय रेड ऑरेंज येलो ग्रीन पर्पल indigo blue very good mama you are excellent mama deh buंलाय mama you angry me no I always love you mama जाबाय दे okay mama do you know about traffic signal yes
Red for Stop. orange for Leg. and green for Go. very good mama Nandita नोंनि रायजोनि मुङा मा Sam. आसामनि राजथावनिया मा Dispur. वाव Dispura bini. अ दिसपुरा जों थांबाय थायो जे गुवाहाटीयाव बैयावनो दिसपुर दं Nandita very important question for you दे बुंलाय साना बबेथिं ओंखारो Bai. मा बुङो बिथिं Sanja. अ आरो बबेथिं हाबो Sunobak. वा नोंनि स्कुला बबेथिं Kulaha. आरो नोंनि आबैनि न'आ बबेथिं Saha. वाव वाव एक्सिलेन्ट Nandita Nandita आर्टिकेला मोनबेसे नों मिथियोना Three. मा बुंलाय A-N-E-D. भेरि गुड Nandita वर्डनि गिबि लेटारा भावेल जायोब्ला मा आर्टिकेल जयो N. वाह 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 वान मोर मामा वर्डनि Consonant. Consonant थाबा A जायो. वाव Nandita दे बुंलाय स्कायाव मा थायो Cloud. Moon. Sun. Star. वाव एन्ड गैलेक्सी एन्ड Apa? Moon เขาเดียวหนูนั่นหนูนายดอกฉันก็เราเด้อนายเด้อหนุ่ยนี่มาหนูอ่ะ माब्ला नुयो मा बेखौलाय เดี๋ยว वाव स्टारखौलाय स्टारखौ อีพี่นิว देनाय सान मुन स्टारखौ लिरनो हायो ना हाया नायनि आं देनाय वाव What is this mama บีก็มาก็สั้น Wow สั้น Next Moon and สไลด์ sky and กล้อง and กล้อง cloud CLOUD มาบ่ได้ and ชื่ออะไรมา LOUD LOUD and N N มา no L ซื่อ L claw U U O U กล้อง D very good next star S star T E R no T R T ta je ba T A R yes star T A R yes wow mama थायो mama skyयाव sun moon sky cloud and Star wow